3 बोसोराव इउपिपिएल सरकारा हा मिलानि गेजेरजों हा गैयै सुबुंफोरनो दिनैसिम 82,000 नखरफोरनो हा होबाय। बेखौ बिपिएफनि मालती नार्जारिया मिथियाखै नामा? बे बाथ्राखौ बुंदों मिरु इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिया। दिनै श्रीरामपुर समस्तिनि सिङाव थानाय 2 नं माजादाबिरि गामियाव आगु बर' दिन खालामनाय जायो आरो बे हाबाफारियाव इउपिपिएल दलनिफ्राय राजु नार्जारि, श्रीरामपुर समस्तिनि एमसिएलए साजन सिंह आरो नैदुल बसुमतारी गसाइगाव डिस्ट्रिक्ट नेहाथारि इउपिपिएल मोनहा आलासि महरै बाहागो लाफैयो। लोगोसे बे हाबाफारियावनो एमसिएलए साजन सिंहआ आरो साजन फाउन्डेसननिफ्राय 20 नं माजादाबिरिनि रायजो राजाफोरनो बर'दिननि नामाव सारि गांफा गांफा राननानै होयो। माजादाबिरि ओनसोलनि जोंनि आदिबासि रायजो राजाफ्रा बेयावहाय मोनसे प्रि क्रिसमास बिथांमोना खुंदों। बे प्रि क्रिसमासाव बिथांमोना जोंखौ लिंहरदों। आंजों बे ओनसोलनि एमसिएलए मानगोनां जोंहा सजल सिंह बिथांखौबो बेयाव लिंहरदों। जों बेयाव नुजाफैनानै रायजो राजाफ्रा जे बेवहाय प्रि क्रिसमास फालिदों। बे प्रि क्रिसमास फालिनायावहाय जोङो बिथांमोनखौहाय फैगौ बर'दिननि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। जोंनि गासैबो बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनो, आसामनि रायजो राजाफोरनो आरो जोंनि भारत हादरजों लोगोसे मुलुगनि साफ्रोमबो सुबुंफोरनो जोंनि प्रभु जिसु जोनोम जानाय सान 25 डिसेम्बर जायखौ जोङो क्रिसमास होननानै जोङो फालियो मुलुगनाङैनो, बेनि जोङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय। लोगोसे आंनि बेक्तिगत भाबै बयनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। दिनै बेयाव फैनानै जोङो बे ओनसोलनि गरिब दुखिया रायजोफोरनो गांसे गांसे सारि बेयाव रानफैनो हादों। सजल फाउन्डेसननिफ्राय बेखौ राननाय जादों। बिथां सजल फाउन्डेसननि जे गायसनग्रा सुबुं सजल सिंह बिथांनि खावलायनायाव आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोर खावलायनायाव आरो लोगोसे बे ओनसोलनि माखासे गोसो गुदुं सुबुंफोर खावलायनायाव जोङो बाव प्रि क्रिसमास फालिनायजों लोगोसे रायजो राजाजों बोथिसे जानायजों लोगोसे गांफा गांफा सारि राननो मोननानै गोसो गोरबोआव जों जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो रायजो राजाफ्रा जे बेबायदि गोसो गुदुङै बेयाव बाहागो लाफैदों बेनि थाखाय बिथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। आब' मालती नार्जारिया बिपिएफआव बेबायदि थांनानै लिडारशिप हैदों होननायखौ खोनानानै बिथांनो आङो शुभेच्छा जासिदों। आं बिथांखौ बेबायदि बिपिएफ हान्जानि मानसि होननानै मिथियामोन। मैयासो मिडियायाव नुनानै मिथिदों जे बिथाङाबो बिपिएफ होननानै। आगोलाव क'क्राझारनि चाइल्ड वेलफेयार कमिटिनि प्रेसिडेन्ट ना चेयारपारसन होननानै बिथांखौ मिथिगौमोन। दा बिथाङा जुदि बेबायदि पलिटिकेलि बुंदोंबा आङो बिथांखौ जोबोद मान होयो। सासे दैदेनगिरि बिथाङा, खिन्थु बिथाङा जुदि 3 बोसोराव जेबो मावनो हायाखै होनबा बिथाङा हयथ' मिशन सुपार 50खौ बिथाङा खोनायाखै, बिथाङा अनसाय बिथांखिखौ खोनायाखै, बिथाङा गियान सोरां बिथांखिखौ खोनायाखै, आलारि सोरां बिथांखिनि आन्दाराव मोनफ्रोमबो मन्दिरनो, मस्जिदनो आरो गिर्जाफोरनो 2 लाख रां होनायखौ खोनायाखै, बिथाङा माइनाव सोरां बिथांखिनि आन्दाराव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनायखौ बिथाङा खोनायाखै। जोंहा जोंनि लेन्ड मेलानि गेजेरजों आरो गरिब दुखिया सुबुंफोरनो, हा गैजायै सुबुंफोरनो हा होनायनि हाबाफारिजों दिनैसिम जोङो 82,000 फेमिलिफोरनो जे हा होबाय बिथाङा मिथियाखै। गथिखे बिथांनो नांगौबा आङो नोंथांमोना आंनो नाम्बारखौ कालेक्सन खालामनानै हो, बिथांनो आङो वाट्सआपाव हरगोन जे जोङो मा मावखो बोसोरथामनिखौ। आरो बिथांजों मदद होजानाय हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिपिएफ सरकारा दिनैसिम मा मावखो 17 बोसोराव बिथाङाबो आंनो हरथों। आरो बिथांखौ आं सोंनो लुबैयो, बिथाङा आइजो हिसाबै जे हाग्रामा महिलारिया जोंनि बड'लेण्डनि आइजोफोरनो थलासे सना होनो नागिरनायखौ मानो होदिया? बिथाङा आइजो जानानै हाग्रामा महिलारिनाव बिथाङा सोंनांगौ। आरो बे थलासे सनाखौ बायखानानै दोनबायमोनब्ला मानो होदिया? रावनोबो सासेनोबो होदिया? बेखौ बिथाङा थाबैनो राननानै होनांगौ थलासे सनाखौ आइजोफोरनो, जोंनि बड'लेण्डनि आइजोफोरनो।